दिनै खैराबारि ब्लक जितु BEO ब्लक एलिमेन्टारि एजुकेशन सिङाव गोलैनाय जेसेबां बर' बिजोंनि फरायसालिफोर दङ बे LP, ME आरो हाई स्कुल बे मोनफ्रोमबो फरायसालिनि फोरोंगिरिफोरखौ लानानै खैराबारिनि नैबे कलेजनि जितु अडिट'रियामाव जोङो मोनसे फोरोंगिरिफोरनिखौ लानानै सावरायमेल जों लानाय जायो। दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लाया थांनाय मे दानावनो जोङो मोनसे स्पेशल एग्जिकिउटिभ मेल जों लानाय जादोंमोन। बे सोलोंथाइखौनो बिथा खालामनानै आरो बेयाव थांखि लानाय बायदि दिनै जों बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो बेखौ जोङो मोनथाम ब्लक दङ जोंहा उदालगुरियावहाय, बेयो खैराबारि, उदालगुरि आरो माजबाद, बे मोनथामबो ब्लकआवहाय जों बेखौ ब्लक वाइजआव जिरायनाय जागोन। खोब पजिटिभ मोनसे जोङो रेसपन्स जोंनि मानगिदिर IAS उदालगुरिनि भबेन देउरि बिथांनिफ्राय जों मोननो हादों। आरो लोगोसेनो जोंनि जि फोरोंगिरिफोर बिथांमोननिफ्राय जों पजिटिभ माखासे रेसपन्सफोरखौ जों मोनदों। बयबो जाथियाव जोंनि बिजोङाव जोंनि फरायसालिफोराव जि मोनसे अलखद दिनै मोनफैदों, बे अलखदनिफ्राय बारग'नो थाखाय बयबो माने राहा लामाफोरखौ नागिरलायनायखौ जों मोनदांदों। खारन दिनै जों नुबाय जोंनि फरायसालिफोराव स्टुडेन्ट इनरलमेन्टफ्रा खुब खमायलांदों। आरो बेजों लोगोसे थांनाय बारनि जितु गुन उत्सबनि रिजाल्ट खुब गाज्रि, जोंनि मेट्रिकनि रिजाल्ट खुब गाज्रि, हाई सेकेन्डारिनि रिजाल्टआ गाज्रि। दा बेफोर मोनथाम जितु जोंनि रिजाल्टफोर गुन उत्सब, मेट्रिक आरो हाई सेकेन्डारि, बेखौहाय बोरै जों मोजां खालामनो हायो आरो लोगोसेनो जोंनि इनरलमेन्टखौ बोरै बारायहोनो हायो, बेनि बागै खुब गोथौयै दिनै सावरायनाय जादों। आरो बे हिसाबैनो जों आसा खालामदों जोंनि फोरोंगिरिफोरनि जितु डेडिकेसन आरो कमिटमेन्ट मोनसे बिथांमोना लानानै फैबाय थानाय समाव आवगायनो थाखाय बिथांमोना साखाफारा जादों। दा आसा खालामदों फैबाय थानाय समाव जोंनि रिजाल्टआ खुब निस्सय मोजां जागोन, थांनाय समफोरनिख्रुइ साबसिन आरो हामसिन जागोन, बेखौ जों मिजिंथिदों। आरो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबैबो जोङो जेसेबां हायो जोंनि फरायसाफोरखौबो लोगो हमनानै जोंनि दिथागिरिफोरजोंबो जों जिरायलायनानै जोंनि जितु फरायनायनि जि मानदण्ड बेखौ जों बारायनो थाखाय जों हाबाफारिफोर लाबाय थानाय जादों आरो फैबाय थानाय समफोरावबो लागोन। आरो बेफोर गासै बाथ्राफोरखौनो जों लानानै दिनै सावरायदों। आरो बे लेखायैनो जोंनि फोरोंगिरि फोरनिफ्रायबो जों हेफाजाब मददखौ मोनलांगोनखौ दिनै जों खोथा मोननाय जायो।